थैथोआबो थांफायो ए जानायसै खोमा इमान बागान मोनने बहा एसे खस्थ'बो ना माथो बिराद मस्था मस्थालै नै जोङो औवा बोग्राफ्रा दानग्राफ्रा बोदो गोलैनाया मा बिजौआव दैफानांगौ मैथो दानखायाखै ए दानखाबावनांगौसो ने महिला सभानि औवा दाननांनो जोंनि गिर्जानि जोंनि नैबे आदैया अयथासार होखावखायो औवा दाननायावहाय औदा अयथासार सिदा सिदा हनै गोजौ गोजौ खाबैबो ओरैबो दानो नै मोजां नुयोरा आयु Udah saya udah. Patabari langsung Patabari Mohila Soba dong. Bisa lihat udah nggak? Tanah di dalam. Besina he. Namanya, punah yang guys.